যতন হামबाय তিনি जराका मामानि बागै जोंथ' साइमानो जों जों 8 जन लिडार जोंनि आइपिएफ दिनै दिल्लीयाव फायजाक जोंनि अमन मिशन जों दिनै होम मिनिस्टार ब्रह्मगोनां अमित शाह बय जों मालायखा जों गोबां बय कक सालायखा प्राय 20 मिनिट थाइबाजों समय रखा जों बर बेलाय हामबाय मारावो जोंनाव तुइदुलखा दिनै बरंमं एमपि बिश्वजित दैमारी बतुनो तुइदुलखा दिनै अमन जों सारा मुसुगो जों बनो पहिले अबं कक साका सर दिनै अल्टिमेट गोल दिनै दंगो जे जोंनो शेड्यूल एरिया तैयै एडिसी एरिया तैयै जों तिब्रालैंड सानो सेपरेट स्टेट सानो ओ जों बनो साका किन्तु जों ताबक खानाका सेबि बिल पासंका बोर्ड लोकसभा तो राज्यसभा को नि कैप्स तैयै बिल पासंका अब जों वेलकम खालायो किन्तु जों अमन साका जोंनो सेपरेट स्टेट रेडी जों तिब्रालैंड रय रेडी तै जों सीएबी चालू खायदि हाय हंग्लाय नोंगो सीएबी चालू ताखायदि तै बरस साका सीएबी चालू खायखांगाय दिनै ताबक तमनि 30% 30% तैबो थाङै जों तलागलाय 20% तै 10% जों थानाय अबन दिनै क्रिमानि आवन बयनो जों बार मा सागो जों शेड्यूल एरिया एडिशनल जों सेपरेट स्टेट बा तिब्रालैंड खायरसिदि ओ जों बनो साका जों बनेबां जों साइमानो जों ताबो नुखा जे इंडिया को तब नि पार्लियामेंट पास लाइके बिल पास लाइके बहुत राज्यसभा लोकसभा और जे कोनो खलायना करिखा आवन बागै आं अबन कइनाय दिनै बरन अबन कइनाय स्पेशली जोंनि तिब्रा सारन जों कइनाय जों गोबां मा दाबि खालायनायगै जों ताबो जों सानमानि जों तिब्रालैंड सानमानि और फाइबायसिदि जत जों बादि जों थामसाखौ कक सालायनाय थामसाखौ यापनि थांखौ जों हिंगायनाय जोंनि कोनो तै लामा करिखा जों तिब्रा जन सेपरेट स्टेट खनाय हांख्लाय बन्न राज्य खायनाय हांखाय जोंनि एडिसिनो जोंनि भविष्यत जोंनि थिनांगो जों तैबो कमानाय जों तैबो कमरनाय जों अब गाहामखौ साइमाखा बनबा आं कइनाय जों अधिक क्षमता हायरक होयागै निनताव एनआरसी हायरक होयागै अब टेम्परारि मेजरसी जों नुखाताबक दिनै एनआरसी बुता कोनो लाभ करिखा सीएबी चालौ थमनि परेगो एनआरसी नि कोनो मिनिं करै आवगै जों फाइदिताबो तो मा सानाय जों कक थामसा याप्रि थामसाखौ जों माइ हिंगायनाय आं जत्तनो कइनाय दिनै तिब्रानि जिकन पात्रनो कइनाय नर कोनो तै तावानसक सिदि फारि जत्तो जों बाक्सा खायै कायसा भइस खायनाय जों तिब्रालैंड न तयै जों एडिसी एरिया न कताल राज्य खायना बागै जों तैबो खरां कतरखौ जों साननाय जों तैबो जों अमित शाह साइड हखा बचों बायतैबो कक खालायनाय तै 15 निमिसिङो विदिन 15 days बसाबो जोंनो रिंनाय तै दिनै मेमोरेंडम जों साबमिट खायमानि जों दिनै मेमोरेंडम अमर जों रेखा दिनै 1 नम्बर दाबि तिब्रालैंड तै सेकेंड सीएबी न जों कोनो दिन जों वेलकम खालाया कोनो बाद मा खालायनाय तै गोबां मा कक साका जों बन तै डाइरेक्ट बसाका हादिर दिन तिब्रा राज्योआव नों साइमानो दिनै अलरेडि ओभार पपुलेशन थांखा जों अब खाना खातिब राज्योखौ दिनै सिसन बेलाय हामिया बासा दलसा हांख्लाय बाजि सावलायो तंथलायो मांखो चालायो मोसालायो जोंखौ दुखावो जों बुंथाय बार तिब्रा सार हंखाय जों जत्तनो बखा खामजाक जों दखन दुख नांजाक साइड बाय साइड ते कायसा तुइ पानि फाइन रंख्लाय बरखो बाजि कगो मने ने चालायो हाय तंथलायो व्हाट इज डिफरेंट अबन जों बर साइखना रखा नों नायना तिब्रा राज्योखौ अब हाय गई तंगो ते चिनि बरन गोबां बर खारासम खाय तंगो दिनै बाजार थानाय रंनो स्कुल थानाय रंनो अफिस थानाय रंनो बर ताव आत कइ तंगो अब जों बर साका मनो नों गाहाम खोनायदि तिब्रा सिसन तैबो हामयांनाय जदि सि ताबो कमाखै जदि सिसन जलाय जंखाय जों तै तिब्रागो तै शान्ति करिनाय आबो नो हेज होम मिनिस्टार नों बर खेल माखायनाय अकर जों साका बने आं लास्ट अबन कइनाय जों जत्तो ताखौ बुखुर नबनो कइनाय तिन तिब्रा सारनो नकतेन कोनो तावानसक सिदि एकमात्र तिनि अमन लामा तिनि थिनांनि बागै तिनि पार्मानेंट सल्यूशन ने बागै जों ताबो तिनि एडिसी एरिया न शेड्यूल एरिया जों ताबो कताल राज्य फ्लाइगे जों तिब्रालैंड सानना बागै जत्तनो याप्रि बाक्सा हिंगायना बागै आं जत्तनो कयै आं खुलुबै कक साबो हामबाय।